पकेट जादों रायलायनाय जायासै मा जादों पकेट जादों बे एक्सिडेंट नै दा लकेसनाव एक्शन माने सोरबा हिनजाव दं माने सोरबा हिनजाव दंबावो ओंखायनोथ' न'आव फैनाया दरजा फैलायो दरजा फैलायो नायनां र' बेखौबो आसिखौ बेयाव दाना न'आव हाबो Action. Hap, जाथानि बाथ्राफोरखौ थरखौ होबाय थायोब्ला नोंलाय दिनलाय मिथिखाया होमबा नोङो दानि जोबथा अक्ट'खौ दिनलाय जाखायो जाबिलाय हिसाबनि गासैबो मा थायो जोबथा रानाव हिसाब लादों मोननैसिम गारियाव होनो Action. Ready. Action. जीवन बिमा बुंबाय बे एसे दागा दोनदों Action. आरो माबा माबालै बिमा बे जीवन बिमानाबो बे जीवन बिमानाबो प्रब्लेम जाना दङलै माबा प्रब्लेम जानानै दङलै बेयावबो हाबबोनांगौ एसे बेहायबो एसे हाबबोनांगौ फैसा होबाय थाखानायावनो फैसा होबाय थाखायो बोरै बिदि जालायखो बेवहाय मारै बिदि जाबाय थालायखो थाथ'दो नोङो आं थांसै काट दे र' बेखौ खनसे लाव Action. सोरथो मोनसावदों Action. हा सोरथो मोनसावदों सानो मोनदों मावग्राफ्रा मोननांगौ मोनथों माथो जाखो ओमफ्राय मावैफ्रा ओरैनो लाफानाया सोर लाफा मावैफ्रा ओरैनो लाफालाबायनासो मोजां नङाना बेखौ लानो रोंखाला दे आं लाखाबाय बिसोरो खनसेनो ओरै ओंखारबोदाय मा ओरैजे बाहेरजों थाङो औ गावस्रा बोलो मोनथारो गावस्रा फैगासिनो माबाहा जाहोना Danke daran, thank you for camp. बिमा आं थांनो ओंखारबाय बे बालथियाव लुबैखौ सुनानै दोनदोंमोन दा सुनानै दोन हास्लाबासै आं सुनो बरिया फैदो सिबाय थानाय लाबानो जाबाय Ready. Action. Bima. Oh Bima. बै लाइटआ नुहुरगोन नामा
खालामसै ओइ मा थारानि गोदाय Sorry, saya nak kalau Sorry, sini. जों बाय बिदि स्टाफ जागौमोन नामा जेरैबायदि स्टाफ खालामो Action. Nengok. Tengok. Cut. Action. आंलाय माथो मिथिगौ नोंथांनाव सोंनो हाया गाबोन फुङाव ज' जानानै नोंथांनाव सेरनांगौ आरो जुदि न'खरखौ सुखि जाजानो लुबैयोब्ला नोमाजों लोगो जा नोमाजों जों थांनानै जाखादे माबा फोजोबगासिनो बिसोर Binia biang pun juga nak. Binia Oh, kau kau jangan baca nak film mau jangan. Oh, senang pun ni ah. Yang tu je nari yang tu. Oh, berkenan. Berkenan. Berkenan ya. Kau jadi. Action. नोमाजों लोगो जा ओमफ्राय फैसा दंनाया लांफै लांफै Bisa binia tu maklum. फैसा बिनायाथ' माब्लाबाबो सिगाङावबो बिखाया जाथारबासो बिगोन Di mana pesan di बिमानाव mana? फैसानि बिफां दं खोमा सिरि बानो मोननाय Kau boleh dia थाव maksud. फरायनो ओमफ्राय फिस्ला फिस्ला Cut. Baru kali kalian ser. Mana yang kau sabar sebelum kau mana? Kau mesti kau bawa ser. Oh, sudah Ayo. Action. बालायलांहां बेखौबो गरम दिनफ्राव Jumlah lama kata yang. Jumlah lama kata yang. Ready. Tunlainanai pusaka sinde. सोलायनाय माने Mas, kau sesalin kepsi lansin dong. ओरैजाय बे पस्टआव जाखागोन औ Neng naik horde. Ada. आरो बे फिसा गोनां बावसो जिबननि बिमा बावसो होननो हायो जेबो नङा मोजां इन्टारेस्ट जायाखै जिबननि बिमाबावसो जिबननि बिमा नङाबा फिसा गोनां Raga dong. 액션 Oh. Jibon जिबननि बिमा Mana serba hinjau dong, Bu? मानि सोरबा हिनजाव दंबावो Engkai tuh mau pindah ya? ओंखायनोथ' न'आव फैनाया Kerja बेबायदि fैयो. मोनासो सफैयो बुजियाहाय दानि जुगाव बेबायदिखौ मालाय रावबो बुजियाहाय Biar mistu menha. बे आरो मिस्थुमोनहा Bohai बहा बहा बस्थाय बस्था माइरं लाबोनानै जानायखौ जादों जानो हायैखौ जौ संनानै लोंदों Haneh. Jadi. Mama bosta mau menggasin thai. Haneh mau jadi thai. बिदिखौ बे सफैया फैया Jadi di action Tadi juga orang juga bisa hai malah. दानि जुगाव बिदिखौ रावबो बुजियाहाय मालाय Ini mistu menha. बे मिस्थुमोनहा Bohai bosta बहा bosta. बहा बस्थाय बस्था माइरं मोननानै जादों हानायखौ जादों हायैखौ मालाय जौ सङै लोंदों Neng baju nasi. नों बायदिनासो Dapat beri. आन्दायलायलांसै आंहा ओंखाम ओंख्रि संनांगौबाथाय बे मैया आंनिया मालायफ्रा फुङावनो माला मावखां दांखां जाखां लोंखां Ada pisau kan? खाथियाव फैसावखोहाय आंहालाय माथो दै गरदसेखौनो लोंनो सोलाबलाय आंला
Bas. लाखिदो मैगं सैदो पेपारखौ ला मना हरै दा दिन्थिथारलै जिरायदो बेयाव जिराय हरैनो जिराय हरै जिराय मोखां नायलायनो मोजादों होनबा बिसोरनिफ्राय लाफिननांगोन नोंनिखौ बिसोरो नोंबायदि मोखां नायलायनो मोजादों नामा होनना बिसोरनिफ्राय लाफिननांगोन दे ससे स्कुटि सालायनायनिफ्राय ला बै ससेयाथ' जाखादों ना स्कुटि सालाय गथ' लांलाय लाबोलाय हाथाय बाजार खालामनाय बेंकआव थांनाय एटिएमआव फैसा बख'हैनाय बिसोरसो मिथिगौ माबायदि न'खर बेंदों Action. स्कुटि सालाय स्कुटि सालाय गथ' लांलाय लाबोलाय बेंकआव थांलाय एटिएमआव थांलाय हाथाय बाजार खरसा खालामलाय बिसोरसो मिथिगौ गावसोरनि जिबनखौ माबायदि न'खर बेंदों बिसोरो मोनाहाय बेबायदिनो आंनाबो गोसोआ बिदिनो बहा दोनस'नो बहा माय नागिरनो मोना नै दा सेकेन्ड लकेसनाव फैबाय दे मादैनि बिल्डिं न'आव नै मादैया एसे मोनफैलाय खोमा बांसिन लामाखौ दा लाजागोन ओमफ्राय डाइलग थागोन दे बुंलाय खनसे नोङो हरबाय नोंखौदा सों थांनानै बुंहैया मानो एसे मोनफैलाय खोमा आदार थानाय न'खरखौ मोननो हायोलाय खोमा Action. फैबानो जाबायना नोंनाव नोंहाफ्रा नों थाना बुंनाया मानो एसे मोनफैलाय खोमा नोंखौ नुलाबायो Ready. Action. नों थाना बुंनाया मानो नोंनाव नोंहाफ्रा Action. Action. Cut. जाबाय दे नालिया सिंनिफ्राय बायनांगोन दे नांथ'ला नांगौ नांगौ खाथ' जानांसिनसै मादै जाम्बिथारलै आंनि हिन्जावालाय बिसोरो नोंबायदि मोखां नायनानै थांबाय थानोसै आं बेहाय दखल'आ आंखौ नायना होनहर ओमफ्राय आं थांबाय थानोसै नायबाय थां Ready. Action. नै मानसिफ्रा जाम्बिथारलै बियो आंनि हिन्जावालाय जाबायमोनलै बेयोबाबो जाबाय आंनानो बुजाय अननानै बुंलायनाय जायो नालाय आंनि हिन्जावालाय होनबा एसेयाव बिदिनो बिदि सोलोंबाय Ready. मानसिफ्रा जाम्बिथारलै आंनि हिन्जावालाय Ready. Action. नै मानसिफ्रा जाम्बिथारलै बे आंनि हिन्जावा बिसोरो नोंबायदि हौवानि मोखां नायलाय मोजादोंना दिनैबा मा जायो गाबोन मा जायो गिलुं बिसोरो गिलुं बिसोरनि जिउआ मिथिगौ नों मिथिया होमबा मालायफ्रा Ready. Action. मालायफ्रा एटिएमआव थांनाय बेंकआव थांनाय जेरावबो आखा फाखा आंनालाय माबा न' सिङाव हाबलाय ओंखारलाय मोनालाय सोरांलाय एटिएम कार्डबो दांनाय मोना बेंकआवबो गाखोनाय मोना गाखोनायनोनो मोना आदानि एसे गसं Ready. Action. फैदो दै सारनांगौ बेखौ मोनाखै होमबा नों
लासैनो दाखौ होनोसै नामा बेनिफ्राय होनबोबाय गोदो आंखौ नायफैनाय डिफेन्सआव साख्रि मावनाय हौवाफोरजोंनो हाबा जाहैबानो हामगौमोनहाय आंबो मास्टारनि हिनजाव जानानै माबा गोदो आंखौ नायफैनाय डिफेन्सआव साख्रि मावनाय नोंजों हाबा जानानै बुंथा सालांबाय होनबाजोब्बाय ना नोंजों होनदो बेयाव अफिस बिजाबो गलबल थाबाय दं अबे थांदोंबा बेखौ बेयाव थांसै डाइलगखौ होनलांनानै गोदो आंखौ नायफैनाय डिफेन्सआव साख्रि मावनाय हौवाफोरजोंनो थांबासो हामगौमोन आं नोंनि हिनजाव जाफैनानै बुंथासो जालांबाय आं गावनो बैसिमाव फैजोबदो औ ओमफ्राय दंबावो ससे थाबायना होलांसै ससे दंबावो आं होनहरबाय थागोन नों होनलांबाय था रेडि एक्सन गोदो आंखौ नायफैनाय डिफेन्सआव साख्रि मावनाय हौवाफोरजों थांबासो साबसिन जागौमोन आङो नोंनि हिनजाव जानानै बुन्थासो जाबाय आङो मालायफ्रा एसेमाव मोननाय ओमफ्राय मा ओंख्रि संनांगौ जाखोथाय आन्दायोसो आंहा ओंखाम ओंख्रि संनोबाथाय बा आन्दायोसो ओंख्रि संनोबाथाय खारनांलायबाय ब्रादार सियाराव जिरायनानै सोखागोन ना जिरायला हो जिरायला जिराया थांनानै न'आव संगोन होननानै होमबा बियो अबे हाबगोन जेनेबा बेयाव हाबा बियो बेयाव थानानै